Hi guys, welcome back to my channel BS Vlog. So guys, जोङो दिनै थारेश्वरी टेम्पोलावहाय जोङो थांनो नागिरदों. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय guys. So guys, जों दायो फिउल आप एसे खालामना लानोसै बेनिफ्राय जों डाइरेक्टलि होखालांनोसै आरो नायनिफ्राय guys. So guys, जों दायो फिउल आपखौ खालामखांबाय. So let's go guys. Oh ya, gila sih juga. So guys, जोङो दायो गेटखौ मोनबाय, बेखौ फार्स्ट गेट. बेनिफ्राय एसे आगोलाव नैनिफ्राय नुहुरगोन आरो नोंथांमोना एसे थांब्लानो नै इखौ माने इ सेकेन्ड गेट. बेनिफ्राय जों सेकेन्ड गेटआवहाय एसे भितरावहाय गारिखौ जों पार्किं खालामगोन गाइस. नोंथांमोना नायलांबाय थादो. So guys, जों दायो मोनफैबाय गासैबो जायगायानो आरोना. कैंसिल गया यार. नाइस. इतना गर्मी हुआ. कैंसिल गया गाड़ी. जों दा मन्दिराव हाबलायला गाइस. गोसोनिफ्रायनो माने खुलुमबाय आरोना. नै इसोरबो फैबाय आरो नैनो फैबाय र'. फै दिनै एकदम सायाव गाखोथारगोन. एसेबाय थांगोन दिनै. नै एसे रेटिं जाना गाइस. माने थांबाय था बेसे गोजौ माने आसरित बिराद गोजौ आरोना. सानिफ्राय नोंथांमोननो दिखायहरगोन आङो भिउखौ. इदि जेसे माने थांबाय थानो हायो थांबाय थागोन. मेंनायथ' मोनखागोन दिनै फार्स्ट टाइम. मेंखागोन गाइस. हा मेंगोन ना? खारनो हागोन ना आयो? उथिबाय थागोन जों दा गासैबो. गाइस थांबाय दङ ना सिगाङाव पुरा आगे थांदों गाइस बियो. आंथ' बिराद मेंनायसो मोनबाय एसे उफिनावनो आरो बेसे दंबावो. ओमफ्राय गासैबो जोंगो बोलि नोंथांमोना आइया सबबो खुलुमो आरोना. टेकनिकफोर होयो साथि लगायो. नायलांबाय थादों नोंसोर गाय बेसे थांनो हायो जों दिखायलांनि. अ यार औ हरगोन. गोलैगोन मा गोसा लासै खारो गोसा खारोब्रा
खासेया मेंनानै जहैखाबाय सायाव खारनानै आंथ' ओ माय गड यार औ लेयार ब्र नेङाखै ब्र नोङो नेंद' आंथ' नेंखादोबा ओ यार बम फट' जागोन गाइस नायनो हागोन नोंथांमोना बिराद साफा जागाया हले दे अन्थाइ गोजा गासैबो गाइस औ बेखै थांनांगोन गाइस एकदम थांबाय नांगोन एकदम आरो सानना नाय नोंसोर गाइस आरो 5 किल'मिटार थांनांगोन सायाव गाखोनानै हागोन कि हाला मिथिला आरो इमान मेंदो आयु आयु मार मेंबाय आङो गाइस मार मेंखाबाय खासेया इनो खासेया इनो होख्लायसिगोन सोरखौबा खासेया इनो होख्लायसिगोन ओइ नोंखौ होख्लायहरदो ओइ बिथांखौ होख्लायदो फै जों दा थांबाय थानोसै नों ओ यार ओ यार जोंनिया बिराद गोरोन्थि जादों गाइस गरमावहाय जन्था लंपेन्ट गासैबो गानना फैनानै हाला जोङो हाफ पेन्ट गानना फैब्ला मारै जागौमोन आरो ना माने हाफ पेन्टजों जन्था गानबाबो प्रब्लेम गैयामोन आरो ना हाफ पेन्ट गानब्ला एसे मोजां नांगौमोन हलेव दा हाफ पेन्ट एसे मोजां जायो लंपेन्टआ एसे गोलोमजोबबा एसे बोरैबा नाङा आथिंखौ ओइनो आसोला ओइनो आसोला बनिफ्राय आरो केमेरामेना ओइनो थांबाय थानोसै जों गाइस जेसे हायो बेनिफ्राय आरो 3 किल'मिटारसो थांखाथारनांगोन जोङो गाइस नोंथांमोना नायनो हागोन मार एक्सारसाइज जाखायो हले इयाव गाइस एक्सारसाइज जाखायो मार एक्सारसाइज गाइस मार एक्सारसाइज गाइस Oh guys, marne oh wow wow. oh यार गाइस एसे गेजेरनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना माब्रै नुहुरदों सिङावहाय मार हिट नुदों नोंथांमोना नायनो हागोन सानिफ्राय माब्रै नुदों भिउखौ बेयाव खाला लगायो आरोना गाइस मानसिफोरा बेयाव नै सानिफ्राय गाइस मेन मोदाय इसरा नायाव थायो आरोना गाइस दै जाजोब्बाय नै दै गथाय दै जाजोब्बाय गोलोमनानै ओइ नैनो सासेया गाइस मार हिट नांदों फैना गाइस नोंथाङा नायनो हागोन गाइस केला कि नेचार बे केला
ও ইয়ার বহুত ভাল লাগিছে দে কিন্তু এবছৰ মান হ'ল আৰু ন ইয়াতে অহা নাছিলো আজি আহিছো যিয়ে নহওক বাৰু ভাল লাগিছে কিবা এটা লাগিছে আৰু ন আজি গাইছ চাওক গাইছ आरो जेबो बुंलिया गाइस नायल' माब्रै नांदो गाइस एकदमैनो ओइया आंथ' गाइस गोलोमजोब्बाय नै दै जाजोबदो गाइस नायनो हागोन एकदम गरम आरो उपाय गैया मार मेंखाबाय गाइस नायनो हागोन गो यारै Yes, bro. आकाश ब्र दिनै फार्स्ट टाइम फैदों नोंना ब्र माब्रै नांदो फैनानै Good moja. ha Good moja. बहुत मोजां ना आच्छा नोन लियारखौ आङो लास्टआव सोंगोन बाल लियारखौ लास्टआव सोंगोन ओइ नोन माब्रै नांदो इखौनो उनाव बुं नोङो होननांला नामा ए माबानो जेबो होननांगोन नोंथांमोनहा फैनो हागोन गाइस सोरबाफोरबाबो एसे गामसा गाइस इयाव हाफपेन्ट गानना फैब्ला मोजांसिन जागोन आरो ना माने मानो लंपेन्ट एसे खस्थ' जायोना गाइस नोंथांमोना सोरबाफोर ब्लग भिडिअ खालामनो फैबा आंखौ लोगो हमनानै आंजों फैनो हागोन आं लाबोगोन नोंसोरनो गाइस नायनो हागोन ओइ रेहार ब्र बापरे मा सला सला मुंखौ जुना होदों केमेराया लाखाना दोङो माब्रै नांदो ए बाखि जानथ' माब्रै नांदो इखौल' बुं हा मोजांना Homna hayasay mabri tozanay be onay nangzang ray so mani bari tanga गाइस जोङो दायो kasih. थांसै आरोना लासै लासैनो गाइस जोङो दायो थांनो नागिरबाय इनिफ्राय लासैनो ओंखारनो हानोसै जों दा गाइस इनिफ्राय Anda, जों guys, फैदों दा सिङाव बाख्लायबोबाय जों दा guys, थांनोसै दा न'आव लासै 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 bro hi
एसे फिस्ला दं जायगाया गरम नांदो ब्र मा गरमखा गरमब्लाबो गरम फिलखौ हले खालामाखै आरोना बारा थेवबो प्रब्लेम गैया बास जों दा फैबाय गाइस मार हिट नुदों आरो जायगाखौ आरो मा होनबावनो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस ओ माय गड बापरे अबस्थाया आंनिया मोनहैबाय नोंसोरो Oh यार बाख्लायनायाव एसे इजि आरो उथिनायाव एसे हार्ड जायो नालाय बाख्लायनायाव माने जेबो गैया खालि एसे स्लिक जानायनि चान्स थायो आरोना एसे मोजाङै आथिंखौ आगानखौ मोजां नायनानै होबानो जायो आरोना गाइस एसे नामिनायाव बारा इमान एटा हार्ड नङा आरोना ओ ओइदो नुदोंना गाइस माब्रै स्लिक जादों New railing dengan guys, nih yo, itu railing home mau thang na air naram sih, jadi, intang mana zaga ke nunanai muzangana nang baca nanggo, intang mana nai lang baca deh guys, ini arna. Sob YouTuber pura anda bung kaya guys, mana mobile hai nunai. Ini frère real au nunai बहुत आलादा जाखायो नालाय थेवबो मबाइलाव मोजां नुयो आरोना किन्तु एसे डिफरेन्ट जायो आरोना रियेल आरो जितु मबाइल बहुत एसे बिसिद्रायबो नङा आरो थांबाय नानसैबो यस चलो